बेलि मुसाहारि आङो गुवाहाटी इउनिभारसिटियाव मास्टार खालामगासिनो दङ ओमफ्राय दिनै जा प्रग्राम चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों जा फैसा मोनबाय बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय जों बे फैसाजों जोङो दा जों बुक बायनो हासिगोन जा खस्थ' जायो बुकनि ओमफ्राय जा फरायनायनि एडमिसननि बुहुत खस्थ' जादोंमोन ओंखायनो बेखौ मोननायखाय बुहुत गोजोननाय मोनबाय आरो बेनि थाखाय साबायखर सोरखौ बावनो सानो जोंनि एमएलए सार जलेन दैमारि बेखौ हाजारसे हामबाय होनदों बिनि अननायजों जोङो बेखौ मोननो हाबाय। नाम पूजा चौधरी मैं कुमारीकाटा हाई सेकेंडरी हाई स्कूल पढ़ी आसो फार्स्ट इयारत और जीतु आमार एमएलए जलेन दैमारी सार आमाक चेकटू दिसे जीतु आमार कामर कारण दिसे एटू चेकटू लई केने आमी स्कूलर बा बही बा किताब किबा किनबा कारणे दिसे आमाक सहाय करिसे हेकारणे सारक आमी धन्यवाद ज्ञापन करिसु लगते आमी मुख्यमंत्रीक धन्यवाद दिसु आमार जीहेतु आगंतुक दिनत एनेके सहाय करिब पारे जे हेतु धन्यवाद राखिलो आमी।